खुलुमबाय। थांनाय 5 डिसेम्बराव बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि आरो गेदेमा थुनलाइगिरि मानगोनां ब्रजेन्द्र कुमार ब्रह्मनि गिबि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै थुनलाइयारि हान्जा खन्थाइ बिबारनिफ्राय मोनसे अनलाइन खन्थाइ लिरनाय बादायलायनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। माखासेयानो बादायलायनायाव बाहागो लादोंमोन। बेनि गेजेराव देरहागिरि महरै सायख'जायो सेथियाव क'क्राझारनि देंखो ब्रह्म, नैथियाव बाक्सानि फोजोंसार बनुवारी, थामथियाव बाक्सानि गोमसार बर', ब्रैथियाव गोदान दिल्लीनि हेमन्त स्वर्गियारी आरो बाथियाव चेन्नाइनि अजित बसुमतारिया। खन्थाइ बिबार हान्जानिफ्राय देरहागिरि बिथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। लोगोसे बादायलायनायाव बाहागो लानाय गासै बादायगिरि बिथांमोननिसिमबो साबायखर थाबाय। देरहागिरि बिथांमोननि खन्थाइखौ बोसोरारि खन्थाइ लाइसि खन्थाइ बिबार 2020 आव सेबखांनाय जागोन। गोजोन्थों।